मबाइल नायनो हाला गावनि फिसाजों ज' जिरायनानै गावनि बिसिजों ज' जिरायनानै मबाइलखौनो नायनो हाला बिसिनि भाषाफ्रा जेरैबायदि गाज्रि गाज्रि भाङा सिङा फानग्रा नालाय दिनै बिपिएफआ भाङा सिङा फानग्रासो जाबाय हाथाय हाथाय बे माइक सा लानानै गिदिंनायखौ नुवाखै नोंसोर जोंनाव दाख्लै माबायाव खैला मैला बाजाराव थांनानै बेबायदिनो 10-15 जनसो सेंग्राफ्रा माइक लानानै लेक्सार होदों मा बियो गाथि गाथि बिस माथा बिस फेट बिस होनानै मुलि फानाबा बेबायदि माने बिपिएफआव बिराद मोजां मोजां मुलि दङ फै नोंथांमोनहा बेखौ जाफै आथिं सानाय हामगोन खर' सानाय हामगोन उदै सानाय हामगोन होननायफोरबायदि दाख्लै बेबायदि लेक्सार होदों बे हाथाय हाथाय बेखौलाय भाङा सिगाखो आरो जायफ्रा बेफोरबायदि खामानि मावगासिनो दङ बिसोरो गैथारला एकदम हरिक माल जाथारबाय बिसोर गतिके जेबो सिन्था गैया रायजो राजाफ्रा थिगैनो था दैदेनगिरिफोरनि सायाव बिसास ला आरो गासैबो दिना मोजाङैनो फैगोन मिरामिस जायो ना आमिस जायो जेरैबायदि जागोन 2026 नि हाबायाबो बिदिनो जागोन बावहाय जुदि मिरामिस जायो 26 आव मिरामिस जागोन दा जुदि आमिस जायो अमा बेदर दाउ बेदर जुदि जाफायो अब्ला 26 आवबो बिदिनो जागोन बे हाबाया बुजिना लाखादों जायफ्रा जायखि खोथा बुंलाबायो बिथांमोनहा बे खोथाखौ बुजिना लाथों जोंनो इउपिपिएल नो जिसिबां सोरनिबा सहायनांगौ इलेक्शनाव बैसोरनोसो बांसिन सहायनांगौ जोंनि सहायखौ बिसोरनोसो बांसिन नांगौ बे खोथाखौ बुजिनानै ला ओंखायनो रावहाबो दुरबल जानांगौ गैया बे बिपिएफनि दैदेनगिरिफोर जेरैबायदि बुंलाबायदों बेबायदि नङा गासैबो थिगैनो दङ मोजां लामाजों थांगासिनो दङ आरो नुनो मोनदों दिनै जोङो आङो इउपिपिएलआव फैनानै समग्र बिटिसिआव गिदिंफिनजोब्बाय इउपिपिएलनो जानानै पार्थयखौ नुनो मोनदों आङो पार्थयख'आ जाहैबाय इउपिपिएलआव दैदेनगिरिफ्रा ज' नों नाय बाहाय एमपिफोर सानै दङ चिफ सयं दङ एमएलएफोर दङ एमसिएलएफोर दङ खुनु खोथा बाथ्राखौ थाखोमा लाखोमा रायजो राजाफोरजों रायलायनाय जाया जि सरकारा मावनो नागिरदों बेखौ रायजो राजाफोरनो खोन्थायो जि जागासिनो दङ बेखौ रायजो राजाफोरजों समान बेखौ शेयार खालामलायो मिन्थिलायहोयो नाथाय आगोलाव मा जानो नागिरदों मा मावनो नागिरदों बेफोर गैया दिनै जेसेबांखि बुङा बे सरकारनि खामानिया आगोलाव जेरै जादों दा साबसिन जागासिनो दङ आरो सोरबाया दुरबल गोसो लानानै दङब्ला इउपिपिएल खालामनो नाङा सोरनिबा गोसोआ जुदि दुरबल मा जाबावगोनलै ओरैसो जासिगोननो होननाय बिदि साननाय दङब्ला बियो इउपिपिएलबो जानो नाङा मानो इउपिपिएलनि मानसिफ्रा जाहैबाय जुद्धा बियो दावहा होयो जुजिनानै थांनानै थायो गतिके बे रोखोम गोसो लानानै बे मनोबलखौ लानानै रायजो राजाफ्रा जोंनि बिदा फंबायफ्रा इउपिपिएल जा आरो गोख्रों जा सोरनिबा बुंनायजों गिनाय सोरनिबा बुंनायखौ नंगौ नंनानै गावनि मानसिफोरनि सायावसो डाउट लानाय सन्देह खालामनाय बेफोरखौ ज्राब गार इउपिपिएलआनो सरकार दागोन प्रमद बर' बिथाङानो चिफ जाफिनगोन बे खोथाखौ नोंथांमोना बयबो गोसोआव ला पृथिबिया जेरैखि गिदिङा राजनितिकआव जेरैखि जाया सरकारा इउपिपिएलआनो जाफिनगोन आरो प्रमद बर'आनो चिफ जागोन बेयो 100% खाथा गैला दिनै आईटी सेलनि बिपिएफनि आईटी सेलनि मानसिफ्रा जेरै जानला मोनला व्यक्तिगत माने सावरायो बा रायो बा गाज्रि खोथा बुङो खोनासंनो लासिंसिं मबाइल नायनो हाला गावनि फिसाजों ज' जिरायनानै गावनि बिसिजों ज' जिरायनानै मबाइलखौनो नायनो हाला बिसिनि भाषाफ्रा जेरैबायदि गाज्रि भाङा सिङा फानग्रा नालाय दिनै बिपिएफआ भाङा सिङा फानग्रासो जाबाय हाथाय बे माइक सा लानानै गिदिंनायखौ नुवाखै नोंसोर जोंनाव दाख्लै माबायाव खैला मैला बाजाराव थांनानै बेबायदिनो 10-15 जनसो सेंग्राफ्रा माइक लानानै लेक्सार होदों मा बियो गाथि बिस
माथा बिस फेट बिस होनानै मुलि फानाबा बेबायदि माने बिपिएफआव बिराद मोजां मोजां मुलि दङ फै नोंथांमोनहा बेखौ जाफै आथिं सानाय हामगोन खर' सानाय हामगोन उदै सानाय हामगोन होननायफोर बायदि दाख्लै बेबायदि लेक्सार होदों बे हाथाय बेखौलाय भाङा सिगाखै आरो जायफ्रा बेफोरबायदि खामानि मावगासिनो दङ बिसोरो गैथारला एकदम हरिक माल जाथारबाय बिसोर गतिके जेबो सिन्था गैया रायजो राजाफ्रा थिगैनो था दैदेनगिरिफोरनि सायाव बिसास ला आरो गासैबो दिना मोजाङैनो फैगोन